खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 जानुवारि 2022 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा, सोरजोंबा थगायजानोबो हागौ, गोसोनि साननाया फेलें जानोबो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, हरखाबै माबा मोनसे गाज्रि खौरां फैनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, बयनिफ्रायबा गाज्रि खौरां मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, गोबां धोन खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोरखौ मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै बारा मोजां नङा, लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा गाज्रि खौरां मोननोबो हागौ, गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसार जानो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन, गोसोआव बोलो बांगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ, गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, देहायाबो मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ, धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबु फैनो हागौ, हरखाबै मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, सोरनिबा हेफाजाब मोननोबो हागौ। गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन, बहाबा दावबायहैनो खाबुबो मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव
बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बयजोंबो गोरोबनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागोन लाइमोनफ्रा जोबोर मोजां खौरां मोननो हागौ गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनो धोनखौ दोनथुमनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन समाजाव लोगो लेवा बांनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव दिनै सोरबा आलासि फैनोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन आयाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां नाथाय अब्लाबो गोसोनि अहंकारा बांनोबो हागौ गुबुनजों सानो हायै बुंनाया गाहाम नङाब्ला गुबुना गोरोन्थि सानगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि बोर मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।